Halo logoफोर जों दिनै बाजाराव थांगासिनो जों सानैल' ना सानैल' जायो सानैल' का सानै मोनसेखौ लाजागोन नैया उलाला बाजै थादो होमबा न' आं दा जानानै नायनोसै फन मालाय दोङो नुवाखै गथाखौ जों गिदिर Halo logoफोर जों दिनै बाजाराव थांगासिनो मंगलबार हाथायाव माने जलफैनो दायो जों थांबाय थादो बर' बाजाराव बुधबार हाथाय मोनफैबाय नै बुधबार हाथाय दा बाजैनिया सला नायगोन थ' सला नायगोन थ' नायगोन थ' बाजै ओइ आर्मिनि लंपेन्ट नांगौबा लांफाय नै बुधबार हाथायाव बर' बाजारनि सेंग्राफोरा मा नायनो फैदोंबा र' पिছত बरिया बरिया सला फंबाय मा खालामबायदो बाजाराव मोजांबा खबरा हो मा नायबाय थादों मबाइल नायबाय थादो दाय लांफायगोन सेन्देल नांगौबा सेन्देल लांनो हागोन मा नैया फंबायनो सेन्देल नांगोनो दा बायनो हागोन सिन्था Net, this is Boro Bazar market weekly market. Dede pita janji dah, pita janji. Handsome boy jona dengan sini ya. Kita kan kira kita, Apa kabar? Ada? Dengar bazar dengar. Pita janji pita, ini pita apa ada? Puri pita. kasih ada sepuri ada coba AFC puri ke tahu tak ada omong separ itu tak ada gini nih bazar बहुत गजान नीचे 2 किलोमीटर से बाजार 2 kilometer गजान deh. गाड़ी खारले तो लगे नीचे गाड़ी खारग्रा लामा दं नीचे National lawe ya. आंबो जाखांबाय नै अमादो पुरिजों जाखांबाय Ya 20 rupiah फैसानोसै. Fैसा नांगौ? गरिब मैं गरीब हूँ. Apa bisa kan ke? Ini cang dabar. Pias, boria. Iji twista kalau bom mal gitu pesa. Lana gini. Pias, ada gizi. Ya gizi lah, Zolpi nang gini Zolpi. Laila faza berang. Oh. Zolpi lana deh Zolpi. Zolpi bisa. Ini simba, guys. 1 kilo. Gede bela. Biasa nginang kepala lu ke? Taiwani. Taiwani ada. Taiwani. Oh, yang sanilo na. Taiwani saya. Taiwani loka. Mama begitu sampai ada. Nei बर' बाजारनि बुधबार हाथायाव नैयाव बायनो हागोन प्रम'सन खालामना बाय आदैखौ दाम खमावनो मोनसे एखेबारे माल जलफै लाबाय पेस्ट लाबाय सना लानायदो जों दायो नैयाव टपि दङ टपि itu নহয় itu टपि लानायदो लोगोफोर नै टपि गांसेखौ माइ गथायखौबो नाय मोनसे बख'जोबनानै लास्टआव लानो हागोन मोनसेखौ हागोन दे मोजां ना नङालै आरो बेलेग नायबो ना इखौ लास्टआव लानो हागोन पापानिफ्राय लादो बे खासेया साजेस्ट खालामबाय थादो इखो मा मोनसे मोजां कमेन्ट खालाम कमन मा मोनसे लानांगोन नैखौ मोजां इखो बहुत लेथ्रा होनदो नैखो मोजां नुगोन नैखौ नाइकिनि गाइस नाइकिनि माबानि मोनसेखौ लाजायो नायलै गथायखौ नाय गथाय बख'जोबखा नै जा बिकेटफोरनि बख्लबखा नै मोनसेखौ लाजागोन नैया उलाला बड़ा हरामी हो बेटा नै होनदो बेखौबो मोजां होनदो नै मोनसे मोजांसिन मोजां দাদাই এইটো লৈছে একেবাৰে বহুত মজুত কিন্তু একেবাৰে আমেৰিকাৰ পৰা আনিছে আজি আমাৰ আপোনালোকে কলকাতাৰ পৰা আনিছো মাত্ৰ 30 টকা আৰু এইটো হ'ল হলমেন ইটস ব্লেক মেন बेसेबां लायो गोसो मा नोंथांमोना नुगोन खासेया मा लाना बेसेबां गोसो नाय निकलानोसै बहुत कमेन्ट बया गरम जागोन इखो लाबाय सिङाव इग्रि लेथार माने मोजांसै माने गाइस टपिकआनो देनागोन नाइकिनि लानजार नाइकिनि ओइ सोर मा लानायदो जलफै जादो खासेया नै जलफै गाइस ये देखो इसको कौन पहनता है टपिक लाबाय आरो ना गाइस makan nang deh komen kamen coba jurat dari black kamen do takua dari sini apa sih ya langkah tokan ini Boro Bazar sini mana tahu nih ke budbar tahu tok nabur kena nak nih kom dam mungkin arunai mungkin langkah mungkin sep
मा मा नांगौ मोनजोबगोन इयावनो ब्लाउसबो मोनगोन बडिगार जिफोरनो होनो थाखाय बात तो सही है नै गामसा दोङो आर'नाइनि आरायस'नि दोङो 350 दोङो लांफैनो हागोन दे टाटा बाय बाय बाजै थांसै जों दायो ओइ मुखो थांसै जों दायो जलफै जाहैनोसै जलफै दिस इज उइकलि मार्केट लोगोफोर बाजार खालामना फैखांबाय आरोना नै मा मा लाखो नायनो हागोन दायो जलफैखौ देनानै जाहैनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिमोन जों दिनै जलफै जानायदो नायनो हागोन नै इयाव सान्दुं गोसायाव जागोन हानजासे जों दायो लाइ बिलाइ दानगोन लाइ बिलाइ बरियानो हागोन चेक जोंनिया नै खासेयाव नायनो हागोन नै जलफै नायनो हागोन नै जाग्राफोरा नै लाइ बिलाइ सिखाखौ नायदों जों दायो लाइ बिलाइ सिखाखौ नायदो ओइखौ मोजां थालिबो दोङो नै जिब बरिया अ इखौ दान बरियानो र' आं हमनि र' हो लागा आदाया दानदो जोंनिया नै लाइ बिलाइ जानोसै आरोना दायो लाइ बिलाइयाव गांलाबाय आं नै जाबाय गांनिखौनो दांनानैसै आरोना नै लाइ बिलाइ लाबाय जानोसै लाइ बिलाइयाव गाइसमोन रेडि जाबाय आरोना लाइ बिलाइयाव देबाय नै दुनियाखौ दुनिया फालौ होगोन जलफि होगोन देलांबाय नै जोंनि आदाया Anna itu kan. जलफि Kes kanan yang kasih. Tasty guys. Video mana? Apa lagu sumpah? Inna gitu kendi. Itu kendi gini. Dia masih ada dunia. Iku palu lu mesti yo. Ro situ na. Halo baik. Dia baik. Palu ku yuk nang musuman. Deksinane bukan rek. Anda sama di sini. Diglan ya. Ini oleh kimra kan yuk tigre ya lagi. Rule. no Tunggu kan, ya. Kalau harus segera dia ada. Yo huna banda join halam no dene. Ini Nih onsulah jasulah ya, sakit banget lah. guys, hana lawan ni ke? Dari jangan orang di Palu dia bayar deh. Buat dia ni ya, mana deh? Apa dah deh? Legeber, angni channel ni intro kenalan cuy. Ayo di bawah. Teman, oh legeber, nengkam tu angni YouTube channel apa baik daya, jangan jangan deh. Nah, aku ngibikir. Masa sini aneh jadi. Mजा dene naik beta, naik lah. Hana lah sebenarnya ready ni buat ya ke? Sanjay nana ya jing baita baik. Dah ini follow dunia lah baik dunia re. Sanjay, lukas sebenarnya jangan sih buat tes jangan ida. Ya. Kuda nara aja ber, kuda. Oh, iya. Oh, songkri. Nih jengnya buaya. Songkri karena ini ninja teknik. Naik nak kene. Wah, buat tes jangan guys ini jengnya. Buat tes. Ang dami si jangan naik kan share na. Ya, ro mesti jangan ni. Nih jengnya new style jangan ini mesti mabat banai baita ada ya. Nih guys ninja teknik mesti jangan sini dang. Muni pe apa? Chinese mah. Soft stick mana nang nemar. Buaya gede. Lollipop. Chicken pork dan dari Masih di Cina masih. Jangan lagi di mana. Tadi lu zain, masih jangan. Cile nang bayar. Master nai. Lebih ke. Rusulah sih. di sana kan ya? Gini lagi, lagi rekon aja kan. Dengar. Nyaman nih. Rusulah. Makan mendel. Kau dah nak tu ya? Kau dah ke? Ada. Makan dah. Gede sad na? Iya. Gede sad. Makan dah. Ini gue sudah lang mai. Ada? Halo legas saja. Halo legas saja nih. Kamu san sini mencet. Kaisa buah. Kau dah? Sklaver jani balu gede. Ayo. Tin kiji.
गथाखौ जों गिदिर नाप्लायमोन दा निउ आरोबा बेन्डार जानाय दो तेरेमेरि आरो नाय नाय नै मिमि लगायनाय दो आरो खेब खेब बाया को जागोन जोंनिया खिन्थु नायनो हागोन नै तेरेमेरि दोङो मेमि दोङो ओमफ्राय आरो मा होनो इखो जलपाय गोदान डिस जों दिहुनदोंलाय जों दिहुनदो इखो जाना लोगोफोर नोंथांमोना ट्राय खालामना खिनाय जागोन पार्टि मोखैनि पार्टि सलिदो इयाव हाखरा नै बरिया हाखरा जों बया जादो पार्टि लोगोफोर जाखांबाय आरोना जलपायखौ नै इयावनो जादोंमोन जोङो थ' मा बुंनो बेहा लुबाय ओइ माखौ नांदो जलपाय जानानै आदा बोरा मोनदो बोरा गोथाव नांदों ना बेहा लुदो खिन्थु दाबा लुदो नै गुस्थियाव गुस्थिफोरा आं दासो माखासे नासुबाय नै नै थ' मा बुंनो सानो नोङो दिनै जलपाय जानायाव जानानै मोजां नांदो थ' मोजां नांबाय आरोना दिनै थ' बिदिखौ बेखिनियावनो दोनसै आरोना बाय बाय